जोंनि बे ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जे सनाथि मायथाइ फालिथाय आरो खुंगा 50थि बोसोरारि जथुम्माया फैबाय थानाय 28, 29 आरो 30 डिसेम्बर खालियाव जोंनि हुग्राजुलि हालामनि सपाइ रौमारि फोथाराव जागोन। अलरेडि जों गासैबो पेन्डेलनि खामानि आरो गासैबो जितु फिजिकेल जेसेबांनाखि मावनांगौ इनफ्रास्ट्राक्चार बेखौ जों मावजोबनो हादों, मावबाय थादों। जों आसा खालामो जे थिग समनि गेजेरावनो जों गासैबो खामानिफोरखौ हाबाफारियाव होनाय बायदि खामानिफोरखौ जों मावनो हागोन। जोंनि जिहेतु साहित्यनि मोनसे प्रग्राम, बेयाव चिफ गेस्ट थागोन जोंनि साहित्य सभानि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथां चिफ गेस्ट। आरो जोंनि जितु इनाग्रेसन मिटिं इनाग्रेसन अपेन सेसन इनाग्रेसन हिसाबै फैगोन जोंनि आसाम गभर्नमेन्टनि मिनिस्टार एबा जोंनि ढेकियाजुलि समस्तिनि बिधायक अशोक सिंघाल डाङरिया बिथांमोना फैगोन। बिनि लोगोसे गोबां प्रफेसार साहित्यिक बिथांमोनखौ जों हांख्रायदों आरो जों कनसेन्ट लानानै जों प्रग्रामाव होदों, बिथांमोना गासैबो फैगोन। नोंथांमोन जों कालचार प्रग्राम, लिटारेचार प्रग्राम आरो जितु गेम पार्टिसिपेट भलि कम्पिटिशन, डे नाइट भलि कम्पिटिशन जों लानाय जादों। आरो जेसेबांनाखि जों साहित्यजों लोब्बा लाखिनानै जेसेबां प्रग्राम लानांगौ जों बेखौ नाजादों लानो। दायोसिम जोबोद मदद होदों। जों बे प्रग्रामखौ ढेकियाजुलि दखरानि सिङाव थानाय गं 33 गामिनिफ्राय जों हेफाजाब नागिरदोंमोन आरो जों रिसेपसन कमिटिनि मानसि हिसाबै जेसेबां हेफाजाब नागिरदोंमोन गासैबो हेफाजाब होदों। जों आसा खालामो, जोंथ' लुगैयो गासैबो प्रग्रामावनो रायजो राजाफोरा फैनांगौ। आरो दिनैसिमबो जोंनि जितु रेजिस्ट्रेसन मास मोनसे सिगांनिफ्रायनो जों रेजिस्ट्रेसन खालामबाय थादों। खमसे खम अपेन सेसनाव 5,000निख्रुइबो बांसिन रायजो राजाफोरा फैनानै ज' जागोन।